ফাংশন লেস ব্ৰেইনটো ফাংশন লেস হৈ গ'ল হেঁতৰ সব ষ্টপ হৈ গ'ল সেইকাৰণে তেওঁলোকৰ কথাটো শুনিব নালাগে खुलुमबाय फिन खनसेबाव गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो आंनि hellovlogsb ब्लग चेनेलाव बरायनाय थाग्रोबाय गिबि गिबियावनो भिडिअखौ जागायनायनि सिगां आं माखासे नैबे जोंहा kastomBasumataryन बिथाङा मा बुंदों बेखौ एसे नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों ओमफ्राय बेनि उनाव आरो सावरायबावगोन माखासे खोथा जेरै राजु नार्जारी UPPL दोलोनि जेनेरेल सेक्रेटारि आं दिनै मोजाङैनो मोनथिबाय बिथांखौ हाग्रामा महिलारि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा सिनाया जाहैदों आरोखि सिनाया होनजानायनि उनावहाय राजु नार्जारी बिथाङा मा फोरमायहरखो पर्टेल मिडियानि थ्रुयै फन कलनि थ्रुयै स' बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन भिडिअखौ जोबजासिम नायलां बेनिफ्राय स' दानिया नैबे कास्टमादा बिथां बुंनाय खोथाखौ एसे नायग्रोना लानि बेनि उनाव माखासे खोथाखौ सावरायलांसिगोन नोंथांमोना भिडिअ थाबाय था जोबजासिम जोबोद इन्टारेस्टिं जागोन दिनैनि भिडिअआ জনগোষ্ঠীয়ে হাগ্ৰামা মহিলাৰীক বিচাৰিছে বড়ো জাতিক লৈ বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে হাগ্ৰামা মহিলাৰী তেনেকুৱা সন্মান মৰম শ্ৰেণাই দিছিলে আকৌ ইটো লাগে বুলি এই UPPL চৰকাৰ অহা পাছত না ছাত্ৰ ছাত্ৰী শান্তি আছে না শিক্ষকসকলে না খেতিয়কসকলে না বোলে আমাৰ বুদ্ধিজীৱীসকলে না বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠী কোনো শান্ত নাই কোনো তেওঁলোকে ছেটিছফাই নাই সেইকাৰণে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ পৰা লৈ খেতিয়ক লৈ শিক্ষক হওক বিভিন্ন সমাজকৰ্মী বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে সিদ্ধান্ত লৈছে আগন্তুক দিনত হাগ্ৰামা চৰকাৰ আহাটো কাটিয়ে তেওঁলোকক খেদাই আছে সেইকাৰণে তেওঁলোকে উপায় নাই বেচেৰা তেওঁলোকে ঘৰত বহি নিজৰ অফিচত কাম বন কৰা নাই সেইকাৰণে আবুল তাবুল প্ৰেছ মিট দি আছে এইবোৰ সব মিছা কথা ইয়াৰ কাৰণে তেওঁলোকৰ ব্ৰেইনটো কাম নোপোৱা হৈ গ'ল ফাংশন লেছ ব্ৰেইনটো ফাংশন লেছ হৈ গ'ল হেঁতৰ সব ষ্টপ হৈ গ'ল সেইকাৰণে তেওঁলোকৰ কথাটো শুনিব নালাগে नोंथांखौ BPFनि आफादगिरि थामहिनबा BTCनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां हाग्रामा महिलारिया नोंथांखौ बुंदों जे नोंथांखौ सिनाया होननानै दिनै सानाव बिथाङा बुंदों नोंथाङा बेनि फिनजाथाय महरै मा बुंनो सानो मानगोनां आगुनि BTCनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा जे आंखौ सिनाया बियो जोबोद मोनसे स्वाभाबिक खोथा मानो होनबा बिथाङा सासे राजा बायदि न'खरनिफ्राय फैनाय मानसि बिथाङा गोबां थाखा फैसा गोनां मानसि गोबां धोनि मानसि बिथाङा BTCनि रायजो राजानि खौथि हाजार खौथि थाखाखौहाय आत्मसात खालामनानै सासे राजा बायदि जानाय मानसि राजा बायदि रायजो खुंबोनाय गणतान्त्रिक देशआवबो गणतन्त्र हादोर जानानैबो सुबुंदारा हादोर जानानैबो बिथाङा सासे राजा बायदि सिगांनि खुंथायखौ खुंबोदों आं जाबाय सासे मोनसे नेहाद न'खरनिफ्राय गरिब न'खरनिफ्राय फैनाय आं सासे सुबुं आबादारि न'खरनिफ्राय फैनाय सुबुं जोंनि न'खरा बेबायदि गिदिर धोनि न'खरफोरजों जेबो सोमोन्दो गैया आं सासे कमन फेमिलिनिफ्राय फैनाय एकदम हाम्बल फेमिलिनिफ्राय फैनाय बेखायनो बिथाङा आंखौ सिनाया आंल' नङा बिथाङा जेसेबां गरिब फेमिलिनिफ्राय फैनाय बेबायदिनो सुबुंफोर दं बिथांमोनखौ बिथाङा सिनायनाय नङा बिथांनि कानेक्सना खालि धोनि मानसिफोरजोंल' खुंथायाव थानाय मानसिफोरजोंल' राजा बायदि जायफोर रायजो खुङो राजा बायदि जायफोर संसार जानानै दङ बिथांमोनखौल' बिथाङा सिनायो गतिके आंखौ सिनायिया जोबोद मोनसे साधारन बाथ्रा बिथाङा इलेक्शना जेब्ला साफियो खाथि जेब्ला मोनफैयो अब्ला जोङो बेबायदिनो माखासे गोबां खोथा खोनासंनो मोनो खोनानो मोनो आरो नुनो मोनो नाथाय जोंनि गेजेराव बांद्राय बेफोरबायदि खुगाजों खुगा बिदान्थे जानायखौ जोङो गोबां नुनो मोनो स' थिग बेबायदिनो बेबो मोनसे kastomBasumataryन आदाया दिनै BPF दोलोआव जयेन जाफैनानै बेबायदि जोबोद गोख्रों बिबुंथि लाबोनो हमदों बेखौ दा बोरै बिजिरगोन होनना बुंब्ला आंथ' बेयावहाय एख' कमेन्टस होथ'ला नोंथां रायजो राजा नोंथांमोननि आखायावसो हगारना होबाय आङो नोंथांमोना मा सानो बे बिबुंथिनि बागै थारैनो आंबो लुबैयो जोंनिनो रिजनेल पार्टि मोनसे जायखिजाया जेरावनाखि जोंनि बर' हारिनि सेन्टिमेन्ट्सफोरा जरित जानानै दङ आं बेफोरबायदि दोलोफोरखौ देरहाजानो लुबैयो बेवहाय आंहा अपसन बिदि गैया जे BPF बा UPPL होननानै आं लुबैयो मात्र जोंनि हारिनि मोनसे जिखुनु मोनसे दोलोआ जायनाखि जोंनि हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै आवगायलांनो हागोन
आं बेफोरबायदि दोलोखौ देरहाजानो लुबैयो। नाथाय बेवहाय जोंनि माखासे दैदेनगिरिफोरा गोदाव सोराव माखासे स्टेटमेन्टफोरखौ मिडियाफ्राव होलाबायो। बेखौ खालामस्लायस्लाय बिथांमोना थारैनो समाज बिथिंनि खामानि, समाजारि खामानिफोरखौ, रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ मोजाङैनो मावलांगोन होननानै आं आसा खालामदों। आरो थिग बेबायदिनो रायजो राजा नोंथांमोनाबो बयबो आसा खालामदों नङा होमबा? स' थिग बेबायदिनो जोङो जोंनि दैदेनगिरिफोरखौ बेबायदि गोदाव सोराव बखिनायखौ जों नायनो लुबैयाखै। प्रेक्टिकेलि खामानि मावजानायखौसो जों लुबैदों बयबो। आरो मावनांगौ बिथांमोना, अब्लासो सोरखौ अनसायगोन सोरखौ अनसाया बेखौ जों बिजिरनो हागोन। खुगाजोंल' बुंब्ला जोङो नोंथांमोनखौ थारैनो मोजां होननानै जोङो बेवहाय गनायनो हानाय नङा। ओंखायनो बयखौबो खावलायो जाहाथे नोंथांमोना जोंनि हारिनि मोजांनि थाखाय मावनांगौ आरो मावलांनांगौ। मानोना जों दा बर्थमाननि समाव जोबोद खैफोदाव दङ, जोबोद अलखदाव जोङो दङ। आरो बेबायदिनो थाबाय थायोब्ला इन फिउचार जोंहा गोबां खहा जालांबावगोन। बेखौ थारैनो जोङो नुहुरदों आरो रोखा रोखा बुजिनो हादों बर्थमाननि समावहाय। स' सेन्ट्रेल दोलोफोरा दिनै मोनफानि उनाव मोनफा दिनै जोंनि बिटिसि ओनसोलावहाय साग्लोबगासिनो दङ। बिजेपियानो खम खामोन नङा। बिजेपिखौनो जोङो दिनै रुजुनबाबो रुजुनख'नो हायाखै। आरो बेनि अनगा नै दा टिएमसि हाबफैबावबाय आरो जोंहा नै कंग्रेसबो दंबावो। आरो बिदिनो गोबां दङ। एआइडिएफफोराबो दिनै बिटिसिआव गोबां दंसै आरो बिथांमोना थाखागोन। मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि आरो जोंनि पपुलेसना अलमस्ट 50-50 जानानै दङ। स' बिदि बेलायाव जोंहा जोबोद खैफोद दङ। जोंनि रिजनेल पार्टिसफोरा गोबां दङ आरो जोंनि माखासे दैदेनगिरि मोजां मोजां समाज सिबियारि इन्टेलेक्सुयेल्सफोरा बेबायदिनो सेन्ट्रेल दोलोफोराव हाबनानै गोबां खोथा बानसावदों। नाथाय थारैनो बिथांमोना बोरैहाय हारि जौगानायनि खामानिखौ मावलांगोन बेखौथ' सानबाबो सानथ्र'नो हायाखै। आरो थारैनो ज' जालायनांगोन होनना बुंनाय खोथाया बुंब्ला दा खायसेया मिनिगोनसो। बोरै ज' जालायगोनथ' बेनि सलिउसनानोथ' गैया बर्थमान। नायनोसै जोंथ' माथो खालामनो हाबावनो, जों समखौ नेनानै थानोसै। बेनिफ्राय दा राजु नार्जारि बिथाङा ओमफ्राय मा होखो, मैया हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन जेब्ला मिडियानि सासे मानसिया सोङो बिथांखौ, राजु नार्जारिया ओरै थोरै नोंथांखौ बुंदों होननानै, अब्ला बिथाङा फिननाय होयो, राजु नार्जारिया सोर, आं सिनाया बिथांखौ होननानै बुंनाय बाथ्राखौ फिन हरदों, रिप्लाइ हरदों जोंहा राजु नार्जारि बिथाङा बड'लेण्ड बुब्लि निउस चेनेलावहाय फन कलनि थ्रुयै। बेनिफ्राय बिथाङा बुंहरदों जे औ बिथाङा सिनायनाय नङा जोंखौ, जों मानोना बिथाङा राजा बायदि मानसि आरो राजाफोरा प्रजाखौ सिनाया बा जोबोद हाइ लेभेलनि मानसि, बेबायदि फिसा फिसा मानसिखौ सिनाया होननानै बुंदों। बेनिफ्राय बुंबावदों जों जोबोद खस्थ' खालामनानै आबाद मावनानै खेथि मावनानै बायदिसिना बेबायदिनो खस्थ' खालामनानै जोङो देरबोदों होननानै बुंदों। बे बेलायाव आङो मोनसेल' खोथा बुंनो सानदों। मैयाबो बिथाङा मानगोनां प्रमद बर' CMनि बागै बिदिनो सेम खोथाखौ बुंदोंमोन जे जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा जोबोद गोरिब न'खरनिफ्राय देरबोनानै दिनै बे लेभेलसिम सौफैदों। स' नोंथांमोना बै लेभेलसिम सौहैनायनि खारनानो जाहैबाय नोंथांमोना गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनि गोसोखौ देरहानो हादोंमोन। थारैनो नोंथांमोनखौ रायजो राजाया अनसायदोंमोन बै समाव जेब्लानाखि नोंथांमोना हारिनि थाखाय खोथा बुंदोंमोन, हारिनि सेन्टिमेन्टखौ लानानै जेब्ला आन्दलन खालामदोंमोन अब्ला नोंथांमोनखौ अनसायदोंमोन। नाथाय दिनैनि बेलायाव जों थारैनो बुंनांगोन नोंथांमोना बै आबाद मावनानै जाग्रा, खेथि खालामनानै जाग्रा, खस्थ' मावनानै जाग्रा, हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा बिथांमोननि गोसोआव दिनै आघात लाबोदों। बै बिबुंथिया दासिमबो जोंनि खर' मेलेम खोमा गासिबावबो गाबखांबाय थायो। आं EM GM CM जानो थाखाय आं सोमावसाराखै, बायदिसिना बिदि बुंनाय मेरला दङ। स' बेफोर खोथाया नोंथांमोना बेफोर खोथाखौ होबोनानै दिनै रायजो राजाखौ थगायदोंसो। अब्ला गोरिब होनानै गावखौनो रायजो राजाफोरनि सिम्पेथि गेइन खालामनो थाखाय दिनैबो सेस्था खालामगासिनो दङ। नाथाय बियो जानाय नंला। नोंथांमोननि बेबायदि प्लान पलिसिया एख' उदायनाय नंला। रायजो राजाफोरा बुजिखानानै दङ, रोखा बुजिखानानै दङ। स' बेवहाय थारैनो आरो फिन खनसे रायजो राजानि अनसायनायखौ लुबैदोंब्ला मावनानै दिन्थि,
हारिनि फारसे मावनानै दिन्थि जि जाबाय जालांबाय बयबो गनायबाय नाथाय नोंथांनि बै मोनसे बुंनाय रावा गनायथावना नङा आरो राजु नार्जारी बिथां नोंथाङाल' गोरिब गुन्द्रा नङा नोंथांमोना हाजार हाजार गोरिब गुन्द्राफोरखौ थगायनानै दिनै गाव गावनि मोनसे स्टेटास गेन खालामबाय नाथाय नोंथांमोना मोनसे खोथा बावदों नोंथांमोनखौ दैथायहरग्राया नैबे रायजो राजा गोरिब गुन्द्राफोरासो बे खोथाखौ नाथाय माब्लाबाबो बावनाङा बिदिनोसै रायजो नोंथांमोन फिन खनसेबाव नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन दिनैनि थाखाय बेखिनिखौ बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।